हिनजावा गावनि फिसायनि अनगायै गावनि सोलेरखौ गुबुन हौवानो होनो हायो बेबायदि हिनजावखौ आंनो मानो नांगौ मोनसे गोजोनथाव खौरां नैबे बिमाया जोनोम होनानैसो नों बे संसारखौ नुदों बिएम फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि बेनाराव मोनसे आबुं बर' सावथुन पर्बतजरा टिपखाय ओनसोलनिफ्राय देग्लायबो मोनसे समाजारि बर' सावथुन बेनोथ' संसार मुंनि बर' सावथुना आबुं महर मोनबाय मा जाखो होनदोंसो नोङो बाजै आयौ नोंना फिसाया हनै सेनारि पार्कआव सिख्ला उन्दै लानानै दांहां माहां जाहां माहां खालामगासिनो दङलै फैद' बे आबुं बर' सावथुनखौ सुजुदों आरो बोसोन होदों मिथुराम ब्रह्म बिथाङा आरो माखासे साननि उनावनो रिलिज जानो थांगासिनो दं लोगोसे 27 आगस्टआव बे आबुं महर मोननाय सावथुनखौ बेखेवना होनाय जागोन होननानै बिएम फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि दैदेनगिरिया फोरमायदों लोगो लोगोनो हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे सावथुनखौ नायनो एबा देखायनो गोसो दंब्ला थाबैनो नैबे होखानाय मबाइल नाम्बार 7637814955 8638435380 बे मोननै नम्बराव कल खालामनानै लांनो हागोन हिनजावा गावनि फिसायनि अनगायै गावनि सोलेरखौ गुबुन हौवानो होनो हायो बेबायदि हिनजावखौ आंनो मानो नांगौ नंखाय खोथाखौ लानानै बे नखरखौ धंस खालामनो दा नाजा सन्दिप बे बिहामजोनि खोथाखौ लानानैनो नोङो गावनि बिमा बिफाखौ फोथायनाय गैला आंखौ मानोथो जोनोम होआ सुनि मानसिखौ उन्दै समावनो मानो बुथारना गाराखै ओइ बेटा नैबे बिमाया जोनोम होनानैसो नों बे संसारखौ नुदों लाजिरो नामा नोंसोरलाय मिथिखाना बावफ्लादों फिसालायादि आंनि फिसाजोनि उन खारफादों बेखौ आन्दायफ्लादों नोंसोरो नों जुदि आंखौ हाबा खालामा